Hai logoफोर, welcome to my new vlog. लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायना बावहरनाय थाबाय। लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव। नोंथांमोननि गेजेराव ब्लग भिडिअ लानानै फैनो हायाखैमोन, गोबाव सम जाबायमोन लोगोफोर। थेवबो नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांफादो दिनैनि ब्लगखौ। दिनैनि ब्लगा माबायदि जागोन नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनोसैलाय आरोना लोगोफोर। जा हायो एसे नोंथांमोननोबो देखायलांनोसै, नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो। दाथ' दुर्गा फुजा नालाय लोगोफोर, बेनि थाखायनो मन्दिराव थांनो नागिरदों आरोना। बेखौनो एसे फिसा ब्लग लानोसै आरोना नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो। गोदो बिदिबा लोगोफोर थांनोसै। दायो बिनानाव दंफायो आंजों नै, ओमफ्राय थांगासिनो आरोना प्रसाद प्रसाद लाखाजोब्बाय। ओमफ्राय मन्दिराबो बारा गोजान नङा लोगोफोर, नै बै खाथियावनो आरोना। नै लोगोफोर दायो जोङो मन्दिर लामा मोनफैबाय आरोना। मादैमोननिफ्राय मन्दिरा बारा गोजान जाया आरोना, खाथियानो, न' खाथियावनो होनजायो। माने बिनानावजों आंजों आरोना। मादैया जोंना फैग्रोबाय आरो, माने फुजानि थाखाय खामानि दं नालाय, फुंनिफ्रायनो रेडि खालामनांगौ जायोना, बेखायनो फैग्रोबाय आरो मादैया। ओमफ्राय जोंहा नै दायो थांगासिनो दङ। ओमफ्राय आङो प्रसाद लाखाजोबनाय, ओमफ्राय जयग'खौ दाहाय बेहायनो होगोन आरोना जोङो। बेहायनो होगोन जयग'खौहाय। ओमफ्राय दायो सिङाव थांनानै लाग्रोसै, सोर सोर दङ एसे नायनोसै आरोना। मानसियाथ' दा फुंखाय बारा जानाय नङा, जोंनो सिगांग्रो बायदि आं मोनदों आरोना। नै दायो आथिं सुना लाग्रोनोसै, ओमफ्राय बिनि उनाव नै बिनानावाबो जोंहा खामानि एसे मावफाबाय। जोंहा मादैयाबो रेडि खालामगासिनो दङ, फुजाया स्टार्ट जासिगोन नालाय, बेखायनो रेडि खालामगासिनो दं आरोना। ओमफ्राय लोगोफोर आङो आंनि बावनाय भिडिअखौ आं लानो हायासै आरोना लोगोफोर, एसे प्रब्लेम जादोंमोन, ओंखायनो लानो हायासै। नै दायो मानसिफ्राबो होगासिनो दङ आरोना। आंथ' होखांबाय, आंनि भिडिअखौ आं लानो हायासै आरोना। ओमफ्राय नै दायो आं एसे भिडिअ लाबाय आरोना मानसिफोरनि होनायखौनो। आंथ' आंनिखौ लानो हायासै, होनो हायासै आरोना लोगोफोर। बिनानावाबो खामानि मावदोंमोन नालाय केमेरा हमनोबो, ओमफ्राय आंहाबो हाखु दाखु होनाय जाबाय आरोना। एसे भिडिअ लानो हागास्लाबासै आरोना आङो। ओमफ्राय आङो एसे देखायबाय बयखौबो। नै जोंहा आबैयाबो, बेबो होखांबाय आरोना फुजाखौ, जों गासिबोआनो होखांबाय आरोना। ओमफ्राय नै दायो जयग'नि थाखाय रेडि खालामनानै दोनखाबाय आरोना मन्दपखौहाय। मन्दप रेडि खालामगासिनो दङ जोंहा आमाइया। ओमफ्राय आं नोंथांमोननो जोंनि मन्दिरखौ देखायहैनोसै आरोना एसे, नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफादो। दायो आं जोंनि मन्दिरखौ देखायहैनोसै। बयनिबो मन्दिराथ' एखे जाया नालाय लोगोफोर, एसेबाबो आलदा आलदा गावबागाव नेम गावबागाव जायो नालाय, अब्लाबो जोंनिखौबो नायलांदो आरोना। जोंनि मन्दिरावहाय मा सोर सोर दङ। दायो मानसिफ्राबो खुलुमगासिनो दङ नै मन्दिरावहाय। ओमफ्राय मन्दिरखौहाय एसे जोंनि सिंनिखौ नायदो आरोना माबायदि। दायो नै बेवहायनो मानसिफ्रा फुजाखौ होगासिनो दं आरोना। आंथ' होनानै लाखांबाय, ओमफ्राय नै दायो मोजांबो साथियासै आरोना, लाइटआ एसे खोमसि नुबाय आरोना सिङावहाय। केमेराया बोरैबा जानानै खोमसि नुदों। ओमफ्राय दायो आफा गणेशखौ देखायहैनो आरोना लोगोफोर। जोंहा मुरथि गोदान लाबोनानै दंफैयो आरोना। मुरथिखौहाय दोननाय जायाखैमोन नालाय जोंहा सिगां, ओमफ्राय दासो गोदान लाबोनाय नालाय, ओंखायनो आं नोंथांमोननो एसे देखायनोसै आरोना आफा गणेशनि मुरथिखौबो। नोंथांमोनहा नायलांदो। नै दायो आफा गणेशनि मुरथिया बेनो आरोना। देग्लायसो गोदान लाबोनाय आरोना, दाख्लैसो। ओमफ्राय नै दसे बिनानावजों आंजों, मालायफोरा फुजा होखाङाखै दासिमबो, दसे ओरैनो देखायबाय आरोना जोंखौहाय। ओमफ्राय सानैजों दंबावो मेरलायानो फुजा होनो थाखाय, दाबो होखाङाखैनो, होगासिनो दङ मानसिफ्रा। ओमफ्राय नै लोगोफोर दसे थानानै आर'ज खालामग्रोबाय आरोना, आइ बिमा दुर्गानि खाथियावहाय। जयग' होथ'वाखै, आर'ज खालामग्रोदों। आर'ज खालामखांनायनि उनावसो जयग'खौ होगोन आरोना। दायो आइ बिमा दुर्गानि खाथियावहाय बिदिनो आर'ज खालामगासिनो दं आरो बयबो। ओमफ्राय आं भइस डाबिंसो होबाय आरोना लोगोफोर, एसे दावरावमोन नालाय ओंखायनो। बिनानावजों आंजों लासावसो आरोना जों। दसे बिदिनो आर'ज खालामग्रोबाय आरोना लोगोफोर। जोंबो दसे खालामफाबाय, नै बिनानावाबो सासेया आंनि खाथिना। ओमफ्राय दायो आर'ज खालामखांनानै दसे उनावहाय ओइबासिनो जयग'खौ होनानै लासिगोन आरोना। नै दायो लोगोफोर जयग'खौबो होबाय आरोना, रेडि जाखाबाय। दायो सावगासिनो दङ जयग'खौहाय। नोंथांमोनहा एसे नायलांफादो जोंनि जयग'खौबो। दायो नै लोगोफोर जोंना जयग'आ जोब्बायानो, जोबनायनि हाबाफारिया फैबाय।
गिहि सान्थि होगासिनो आरोना मानसिफ्रानो बहुद बिहिर जादों आरोना बिराद मानसि जाखादों मन्दिरावहाय बयबो माने बोसोरावसो खेबसे जायोथ' आइ बिमा दुर्गानि फुजायाबो दायो ओमफ्राय जानाय लोंनायनि लाहार फाहाराव सफैलायबाय लोगोफोर जोबनानै दायो क्रिसि जाबाय आरोना लोगोफोर उन्दैफ्रा जाग्रोबाय नै दायो राननानै होगासिनो दङ बयबो आबैमोनहाबो बिसोरबो राननानै होदों आरोना दायो रानखांनायखाय दसे दलद गसंनानै दंथ'यो आरोना जयैनो दायो बिसोर जाखाङोबा आरो सिरि सिरि दंबावो आरोना जानो गोनां गिदिरफ्रा रावबो जायाखैनो साफा सानैल' जादों दाबो उन्दैफोरखौल' जाहोग्रोदों आरोना गिदिरफ्रा दंबावो र' जाहोथ'वाखै दायो नै लोगोफोर दाना फाइनालि जोबनानै फैबाय बेयावहाय खोदोम बिबार लानानै फैबाय आरोना आङो मन्दिरनिफ्राय ओमफ्राय नै बिनानावा आंना ओमफ्राय थांनोसै जोङो आं क्रिसखौ जाबोआसै आरोना लोगोफोर न'आवहाय मादै मोनाव ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंखाम जानानै थांनोसै आरोना लोगोफोर न'आवहाय ओमफ्राय बिदिनो मोनाब्लिखाबायबो नालाय बेलासिखाबाय थांनोसै दायो ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय दायो आगैखौबो बाय बाय लानो होबाय